बेयावहाय मोनसे औवानि दान्दा दङ गेट होनाय बे दान्दा गेट होनायाव गेट पास नांगौ जायो ओमफ्राय बे गेट पासाव जोंनिया गेट पास गैया बेखायनो जों माल गारियावसो गाखोनानै थांगासिनो माल गारियाव गाखोयोब्ला बारा स्किन खालामा बेखौ राना घाट होनना बुंनाय जायो नैथिंजाय मोनसे दालां दङ नैबे ओइ सिदा नुहुरनायाव ससे थांबानो मोनगोन बे दालाङा नोगोद गिदिर बे दालाङा सियां दैमानि दालां नोंथांमोना नायलांबाय था नाय लोगोफोर सियां दैमानि दालाङा नोगोद गोलाव नायबाय था लोगोफोर सियां दैमा नै एफा गुवार गिदिर गोथौ न' लोगोफोर दालाङाबो गोलावथार लोगोफोर दे नायलांबाय था न' लोगोफोर जेसेबां हायो एसेबां दिन्थिनो नाजालांगासिनो आङो अरुणाचलनि नुथायफोरखौ नायलांबाय थादो
Dukuda hanyu si ngale, jenem jenem